लोगोफोर जाहा ना लाखिलायबायलै नै सानजौफु जानो ना लाखिदों आं जेबो गैयैखाय ना लाखिदों। बेसेबां दाम? नै बेयो 50 थाखा फवा। बेयो 50 थाखा फवा? ओमफ्राय नैयो 100 थाखा फवा। 100? जेबो गैयैखाय लाखिदों आं। हा? सानजौफुनि संनो। जेबो गैयैखाय लाखिदों? माजों संनो? माजों संनाय जायो? दहायथ' दालि संखाबाय। बेनिफ्राय दा एवगोन नामा? एवदो माखासे आरो माखासे टमेट' होदो। टमेट' जाबाय थाया खोमाहाय। एवगोन। दे एवगोन मोननै मोनथामालाय संबावनो। मोनसे संनायानो मोजां। माखासे दोनबाय गोथां। जायालाबो थानो हाया ना नङाला ओंखामानो खहाबा ना? खाजा गैया खाजा नङाब्ला ओंखाम खहाबथारा। एथ' बेखौ फोराननोसै माखासे। इखो फोरानगोन? माखासे फोराननोसै माखासे संनोसै। दे